हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ जीएस बिजिरल' बरायबाय। दिनै जोंहा सावरायबावनि आरो मोनसे खोथा जेराव ट्राइबेल मानसिफोरा जेरै जोंनि बर'फ्रा दायो माबायदि भुगिनानै दङ, जोबोद अलखदाव भुगिनानै दङ। जेरै जोङो दाखालि बावैसो नुदों जे बर'खौ एभिक्सन खालामदों। एभिक्सन खालामबायानो थायो, मानो थाखाय खालामो आरो जोंहा ट्राइबेल जानानै हाग्रा बंग्राफ्राव थानायनि मोन्थाय दंना गैया, जों बिनि सोमोन्दै सावरायलांनि। आरो जेराव जोङो 6th शेड्यूल एरियायाव थायो, 6th शेड्यूल मा, 5th शेड्यूल मा, ट्राइबेल बेल्ट एंड ब्लकआ मा, जोङो ट्राइबेल बेल्ट एंड ब्लक थासेयावबो जों माने बिदि खालामजाखो आरो फरेस्ट डुवेलार्स एक्टफ्रा मा जों बिनि सोमोन्दै सावरायलांनि। भिडिअखौ जोबजासिम नायलां लोगोफोर, बेवहाय नोंथांमोना गोबां खोथा मिथिनो मोनगोन। फार्स्टआव जोङो नायग्रोनि 6th शेड्यूल आरो 5th शेड्यूलनि खोथा। फार्स्टआव जोङो नायग्रोनि ट्राइबेल माने मा आरो ट्राइबेल जानो थाखाय मा प्रोविजन नांगौ। बेवहाय मा बुंदों जे ट्राइबेल जानो थाखाय प्रेसिडेन्ट अफ इन्डिया, इन्डियान प्रेसिडेन्टआ बेखौ डिक्लेयार खालामनो हायो जे बिथांमोना ट्राइबेल नंगौना नङा। बेखौ बिनियावहाय मा आखु थानांगौ। जेरै ल'कर कमिटिनि बायदिब्ला ट्राइबेलफोरनि केरेक्टारिस्टिक्स एबा आखुफोरा मा थानांगौ, बे जाहैबाय बिसोर प्रिमिटिभ ट्रेट्स थानांगोन, जे गोदोनिफ्रायनो बिसोरो हाग्रा बंग्राफ्राव थानाय, एम्फौ एनला जानाय, बेबायदि केरेक्टारिस्टिक्स थानांगोन। आरो बिथांमोननि कालचारा, आइडेन्टिटिया मोनसे डिस्टिंक्ट जानांगोन बे सिभिलाइजेशन एबा सोदोमस्रि सोरजिनायनि गुबुन फारसे जायगानि। जेरै जोङो गुबुन फारसे जायगानि इन्डियानि बाहागोफोरनिफ्राय जुदि नायोबा जोंनि कालचारा गोबां बेलेग, डिस्टिंक्ट। जोङो हाग्रा बंग्राजों थानाय एबा मिथिंगाजों थानानै मिलायना थानाय सुबुंफोर। दा शाइनेस अफ कन्टेक्ट विथ द कम्युनिटी एट लार्ज, माने गुबुन जोङो जातिफोरखौ नुयोबा जोङो गोजानाव थानो लुगैनांगोन एबा बिथांमोनखौ एबा जोङो लाजिनाय, गुबुन जातिनि फारसे लाजिनाय, बेफोरबायदि मोनसे केरेक्टारिस्टिक्स एबा आखु थानांगोन। आरो जिअग्राफिकेल आइसोलेशन, मोनसे जायगानिफ्राय जोंहा गोजान मोनसे लिंक गैयै जानांगोन। आरो बेकवर्ड जानांगोन मोनसे जातिखौ ट्राइबेल होननानै बुंनो थाखाय। दायो मा बुङो जे जोङो गोबां निउसफ्रावनो नुबाय थायो जे 6टा जनगोष्ठी, 6टा जातिखौ ट्राइबेल स्टेटास होनोसै होननानै बुंबाय थायो। दा बिथांमोना ट्राइबेल स्टेटासखौ मोननो थाखाय बिथांमोना पार्लियामेन्टआवहाय थांदों, नाथाय थाङै थुङै बिथांमोना सुप्रिम कर्टआवहाय थांनानै ट्राइबेल स्टेटासखौ मोननो हाया होननानै बिथांमोना बुंहरजाबाय। मानो थाखाय मोननो हाया? मानोना बिथांमोना ट्राइबेलनि केरेक्टारिस्टिक्स एबा आखुआनो गैया। जेराव बिथांमोना डेभलपआनो जाखाबाय, बिथांमोना माबोरै दायो ट्राइबेल स्टेटास मोनबावनो? डेभलपआनो जाखाबाय, जेराव बिथांमोननि केरेक्टारिस्टिक्सआ बेवहाय मिलायानो। बिनि थाखायनो बिथांमोना दायो ट्राइबेल स्टेटासखौ मोननो हायाखै। जुदिअ पलिटिकल पार्टिफ्रा बिथांमोननो ट्राइबेल स्टेटास होगोन जोङो होनबाय थायो, थेवबो सुप्रिम कर्टखौ बिथांमोना कनभिन्स खालामनांगोन एबा बेवहाय थानाय आखुफोरजों मिलायनांगोन, अब्लासो बिथांमोना ट्राइबेल स्टेटासखौ मोननो हागोन। दायो जोङो नेक्स्टआव नायनि जे 6th शेड्यूला बबे स्टेटआवहाय बियो इमप्लिमेन्ट जायो। एबा 6th शेड्यूला जाहैबाय आसाम, मेघालय, त्रिपुरा आरो मिज'रामावहाय बे 6th शेड्यूलखौ इमप्लिमेन्ट खालामनो हायो एबा 6th शेड्यूलनि प्रभिजनआ बेवहाय एप्लाइ जायो। 6th शेड्यूल होननानै बुङोबा जोंनि आसामावहाय बबेयावहाय जोङो 6th शेड्यूल एरिया मोननो हाखो। जेरै जोङो आसामावहाय जुदि नायोबा 6th शेड्यूला नर्थ काचार हिल्स डिस्ट्रिक्ट, कार्बि आंलं डिस्ट्रिक्ट, बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल। दायो बेवहायलाय माथो काउन्सिलनि खोथाफोरखौसो बुंजोब्बाय। दायो ओरैबायदि जे बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल, कार्बि आंलं डिस्ट्रिक्ट आरो नर्थ काचार हिल्स डिस्ट्रिक्ट, बेफोरो काउन्सिल मोननो हाबाय। मानो थाखाय मोननो हाखो? बिथांमोना खारन 6th शेड्यूलनि आन्डारावहाय बेफोर एकर्डखौ खालामनानै लाबोबाय। बिनि थाखायनो बिथांमोना बेवहाय काउन्सिल खालामनानै लानो हाबाय। मानो? दायो जुदि मोनसे जायगाखौ 6th शेड्यूल एरिया होननानै डिक्लेयार खालामबाय, जेनेबा बे मोनसे एरियाखौ 6th शेड्यूल एरिया होननानै डिक्लेयार खालामबाय। मानो थाखाय 6th शेड्यूल एरिया होननानै डिक्लेयार खालामखो? मानोना बे एरियायाव ट्राइबेल मानसिफ्रा थागासिनो दङ, बिथांमोननि आइडेन्टिटिखौ जाहाथे फोथांनानै लाखिनो हायो। आरो मा जायो, मोनसे डिकेडआवहाय एबा 10 बोसोरावहाय गोबांथा जाति गोमालांबाय थायो। जेरै मोनसे रिपर्टआवहाय होदों जे 20टा गाहाम जातिफ्रा गोमालाङो। बिनि थाखायनो बिथांमोन थांनानै थानो थाखाय बे 6th शेड्यूलखौ खालामनानै होनाय जायो। जेनेबा हमना ला बेयो मोनसे एरिया, बेवहाय ट्राइबेलफ्रा थांनानै दङ, मोनसे जातिया थांनानै दङ, बेखौ होबथानो थाखाय बा बिनि गोमोरलांनाय एबा जोबस्रांनायखौ होबथानो थाखायनो बे 6th शेड्यूल एरियाखौ बानायनानै होयो। आरो बे 6th शेड्यूल एरियायावहाय ट्राइबेलफ्रा गोदो हाग्रा बंग्राफ्राव थायोमोन। बे मोनसे टाउन एरिया एबा डेभलप एरियानिफ्राय गोजानमोन। बिथांमोना गावनो सासन खालामनानै लानो हायोमोन। बेवहाय माखासे
गावबुराफोर बायदि मानसिफोर थायोमोन एबा गामिनि गोराफोर मानसिफोर थायोमोन। बिनि थाखायनो बिथांमोना जेरै गोसो एरैनो सामलायनानै लाथों होननानै बिथांमोना मोनसे सिक्स शेड्युलखौ बानायनानै होदों। बिनि थाखायनो बेवहाय बेखौ सामलायनो थाखाय जाहाथे सेन्टार एबा स्टेटआ बेखौ नायनो हायो, बिनि थाखायनो काउन्सिल बानायनानै होदों। दायो जोङो नायनि सिक्स शेड्युलनि पावारफोर। आर्टिकल 244 आरो आर्टिकल 275 नि क्लज 1 आवहाय मा बुंदों, मा फोरमायदों जे बेवहाय आं दहाय बुंनायखौनो फोरमायदों जे बिथांमोननो मोनसे अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल बानायनानै होनायनि प्रभिजन बेवहाय बुंदों, जाहाथे बिथांमोना एडमिनिस्ट्रेट खालामनो हायो। सोर एडमिनिस्ट्रेट खालामनो हायो? सेन्ट्रेल एबा स्टेट गभर्नमेन्टआ बिथांमोनखौ एडमिनिस्ट्रेट खालामनो हायो। जेरै डिस्ट्रिक्ट खालामनानै होबाय, जोंनो मोनब्रै डिस्ट्रिक्टखौ हरबाय, क'क्राझार, बाक्सा, चिरां आरो उदालगुरि। बे मोनब्रै डिस्ट्रिक्टखौ सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ नायनो हायो DCSPनि थ्रुयै। नाथाय बेवहाय सोर काउन्सिलखौ सोर सामलायो होनोबा जोंनिनो मानसिफोर जायफ्रा इलेक्सन गेलेनानै बिथांमोना MCL जायो, बिथांमोनानो बेखौ सामलायो। दा बेनो जाहैबाय जे सिक्स शेड्युलखौ मानो थाखाय खालामनाय जायो आरो बे सिक्स शेड्युलावहाय मा पावार एन्ड फांसन थायो। गुबुन गुबुन सिक्स शेड्युला गुबुन गुबुन पावार एन्ड फांसन दङ। जेरै बर'हा मोनसे एकर्ड खालामना लादों, बेवहाय आलादा एबा गावनि थाखाय स्पेसियेल माखासे साबजेक्ट्सफोर बेवहाय मेनसन खालामनानै होदों। गुबुन कार्बिफोरनि थाखाय बेलेग, डिमासाफोरनि थाखाय बेलेग, बिथांमोना जेरै एकर्डखौ खालामनानै लाबोदों बेबायदिनो बिथांमोना माखासे साबजेक्ट्सफोरखौ मोनो। साबजेक्ट्स माने पावारफोर मोनो। दायो जोङो सावरायलायनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि सोमोन्दै। बे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआलाय मा? दायो बे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआ जाहैबाय जेराव ब्रिटिशफ्रानो गोदो 1886 आवहाय ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक खालामनानै होदों, जेराव बियो आसाम लेन्ड एन्ड रेभिनिउ रेगुलेसन ल'आवहाय बियो मेनसन दङ, जायखौ उनावहाय लोकप्रिय गोपीनाथ बरदलै, फार्स्ट चिफ मिनिस्टार अफ आसाम, बिथाङा बेखौ इमप्लिमेन्ट खालामदों। बे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआ मा? दायो बेवहाय हा बायनाय फाननायनि खोथाबो बेवहाय मेनसन खालामनानै होदों। जेनेबा हमनानै ला बेवहाय ट्राइबेलफोर थायो, बेफोरावहाय गासिबावबो ट्राइबेलफोर थायो। बे बेल्ट गोलाव गोलावा जाहैबाय बेल्ट, बे खान्दा खान्दा फिसा फिसाया ब्लक। अबेबा बेबायदि शेपनिबो थानो हागौ, अबेबा बेबायदि शेपनिबो थानो हागौ, अबेबा बेबायदि शेपनिबो थानो हागौ। बेफोरो जाहैबाय ब्लकफोर। गोलाव गोलाव बेल्ट आरो खान्दा खान्दा, अबेबा दुलुर, अबेबा स्कुवेर शेपनि, बेफोरो जाहैबाय बे ब्लक। दायो बेवहाय गोदो जेब्ला बे आयेनखौ खालामदोंमोन 1886 आव ब्रिटिशआ बे आयेनखौ खालामदोंमोन, ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक। ट्राइबेलफ्रा जेरावनो मेजरिटि बेयावहायनो बिथांमोना बेखौ आयेनखौ खालामनानै होदों जे बेखिनियाव ट्राइबेल दङबा बेखौ मोनसे बेल्ट, बेखिनियाव ट्राइबेल दङबा बेखौ ब्लक, बेबायदि खालामनानै होदों जाहाथे बिथांमोना थांनानै थानो हायो। मानोना गुबुनारिफ्रा फैनानै बेखौ बे जायगाखौ लाफैयो आरो ट्राइबेलनि आखुफ्रालाय मा? बिथांमोना मोनसे जायगानिफ्राय बेवहाय खामानि मावगोन, संसार जागोन, बेनिफ्राय खारलायगोन गुबुन जायगायावहाय, बेबायदि आखुनि थाखायनो बेखौ बानायनानै होदों। दायो बे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ 1947 आवहाय जेब्ला भारतआ उदांस्रि मोनो, बिनि उनावहाय लोकप्रिय गोपीनाथ बरदलै, फार्स्ट चिफ मिनिस्टार अफ आसाम, बिथाङा बेखौ इमप्लिमेन्ट खालामदों। दा इमप्लिमेन्ट खालामनायनि उनावहाय मा जादों जे बेखिनि एरियाखौ माब्लाबा जुदि ट्राइबेलफ्रा बेखौ गारनानै जुदि गुबुन जायगायावहाय गारनानै एबा फाननानै बा फानालासिनोबाबोथ' खारो, हाजो खर'आवहाय खारनाय बा हाग्रा बंग्रा सिमफायनानै जानाय बेबायदि आखुथाय दङ ट्राइबेलफ्रा। जुदि बिदि खारो अब्लाबो बे हाखिनिखौ ट्राइबेलनोसो फाननो हागोन। ट्राइबेलनोसो फाननो हागोन। ट्राइबेला नन ट्राइबेलनो बे हाखौ फाननो हाया। आरो बेवहायथ' ट्राइबेलल' थाया, गुबुनारिफ्राबो थायो, ट्राइबेल नङिफ्राबो। ट्राइबेला ट्राइबेलनो फाननो हागोन, ट्राइबेला ट्राइबेल नङिनो फाननो हाया। नाथाय ट्राइबेल नङि बेयाव थानायफ्रालाय फाननो हागोन ना हाया? ट्राइबेल नङिफ्रा, नन ट्राइबेलफ्रा बे जायगानिफ्राय नन ट्राइबेलनो फाननो हाया। ट्राइबेल नङिफ्रा बेखौ नन ट्राइबेलनो फाननो हाया, नाथाय ट्राइबेल नङिफ्रा, नन ट्राइबेलफ्रा ट्राइबेलनो बेखौ हाखौ फाननो हायो। माने ट्राइबेलनि हाया ट्राइबेल गुबुननि आखायाव दंबाबो गैयाबाबो इनडाइरेक्टलि जुदि फाननांगौ गोनां जायोबा बेखौ ट्राइबेलनो फाननांगौ गोनां जागोन। आरो बे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक थानाय हाफ्रा दायो मर्टगेजबो जाया, एबा बेंकआव नोंथाङा थांनानै जुदि आङो बे हाखौ बन्दक होनो एबा आं लन लानो बे हाजों होननानै बेंकआबो बेखौ लानो हाया। बेबायदि मोनसे गोरा आयेन खालामनानै होदों। आरो बे आयेना ओरैनो नङा जे बेखौ ओरैबायदि नङा जे बेखौ 1886 आवहाय बे आयेनखौ खालामबाय, बे आयेनखौ खालामनायनि उनावहाय
बेखौ खेबसेयैनो सिमफाय जागोन बेबायदि नङा। बे आयेना लेयार बाय लेयार थोलोबनिफ्राय थोलोब बेबायदि खालामनानै होदों ट्राइबेलफोरनि थाखाय, जाहाथे ट्राइबेलफ्रा इन्डियायावहाय थांनानै थानो हायो। बिनि थाखाय आङो इयुनावहाय मोनसे गोलाव भिडिअ लानानै थाखाय बेफोर आयेना लेयार बाय लेयार माबायदि जानानै फैयो आरो बेखौ सिमफायनो हायो ना हाया, मा प्रभिजनाव सिमफायगोन, बिनि सोमोन्दै आङो मोनसे गोलाव भिडिअ लानानै फैगोन। दायो आरो मोनसे खोथा जोङो सावरायबावनि फरेस्ट डुवेलार्स एक्ट 2006। बेवहाय मा लिरदों? इन्डियान फरेस्ट एक्ट 1927 एबा वाइल्ड लाइफ प्रोटेक्शन एक्ट 1972 आरो बेवहाय माखासे आयेनफोर दङ, जेरै 1865 आवहाय 1894 आरो 1827। बेफोर आयेना मा? ट्राइबेल हारिया गोदोनिफ्रायनो हाग्रा बंग्रायाव थानाय सुबुं जोङो मिथिखागौ। दायो बिथांमोना जुदि हाग्रा बंग्राजों थानानै हाजो हालाफ्राव थानानै जुदि संसार खुंबोदोंब्ला, अब्ला बिथांमोनखौ दासो भारत स्वाधीन जानायनि उनावसो बोरै बिथांमोनखौ मोनसे गावनि मोननांगौ मोन्थाइ एबा ट्राइबेल हारि जानायनि मोननांगौ मोन्थाइफोरनिफ्राय बोरै बोखानो? जेरै हमनानै ला बे एरिया हाग्रा बंग्रा, बेवहाय ट्राइबेलफ्रा थागासिनो आरो बे एरियानि बेन्दों बेनला जिब जुनार एबा हाग्रा बंग्राखौ जानानै एबा बेजोंनो सोलिलांनाय मानसिफोरखौ बोरै गोदानै मोनसे सिभिलाइज एबा गोदानै मोनसे जिउ खुंहोनो नोंथांमोना जोंनि थोननाय बायदिसो बे जिउखौ खुंनांगोन होननानै बोरै सरकारा बुंनो? दा गोदोनिफ्रायनो थागासिनो, बिनि थाखायनो बिथांमोनखौ ट्राइबेलफोरखौ हाग्रा बंग्रा एबा जिब जुनारफोरखौ एबा बे हाग्रानि दैफोरखौ बाहायनो हानायनि मोनसे प्रभिजन खालामनानै होदों। बे जाहैबाय फरेस्ट डुवेलार्स एक्ट 2006। दायो जानो हागौ नोंथांमोना गासिखौबो मोजाङै बुजिबाय। सिक्स शेड्यूलआ मा, ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआ मा आरो फरेस्ट डुवेलार्स एक्ट 2006 आ मा? नाथाय मोनसे खोथा जोङो सावरायलांनि। जोंनियावहाय आसामावहाय एभिक्सन जाबाय थायो, एभिक्सनानो जालुबायानो थायो। बे मानि थाखाय जालुबाय थायो दायो? जुदि बर'फ्रा इसिबां ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक दङब्ला, बर'फ्रा बेखौ गारनानै फैबायब्ला आरो जोंहा सिक्स शेड्यूलनि जायगाब्ला आरो फरेस्ट डुवेलार्स एक्टनि थ्रुयै जोङो ट्राइबेल हिसाबै जुदि जोङो थांनानै थानो हायो, हाग्रा बंग्राफ्रावहाय जुदि जोङो थांनानै थानो हायोब्ला, अब्ला जोङो मानि थाखाय होखारजाबाय थायो? जोङो बिनि सोमोन्दै सावरायनि। जोंनि जे एकर्ड BTC एकर्डमोन, बे BTC एकर्डआ सिक्स शेड्यूलनि आन्दारावहाय बे एकर्डआ जादोंमोन। नाथाय BTR एकर्डआ सिक्स शेड्यूलनि आन्दारावहाय बे एकर्डआ नङा। गोबाङा बुंनो हागौ जे बे खोथाया नङा होननानै, नाथाय सैथोआ बेनो जे एकर्डखौ फरायनानै जुदि नोंथांमोना नायोब्ला अब्ला मोनगोन। जुदि एकर्डखौ फरायाखैब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो हागोन, जेराव आङो बर'नि एकर्डखौ बे BTR एकर्डनि सोमोन्दै फारि फारियै बुजायनानै होदों। आरो जुदि जोङो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि सोमोन्दै जुदि जोङो नायोबा, जोङो नुनो मोनगोन जे जेरावनो जोङो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकमोन, बेखौ जोङो गारनानै फैबाय। गोबां जायगायावहाय जोंनि मानसियानो गैला, आरो जुदि दङब्लाबो बेवहाय एसे एनैल'सो दङ आरो गुबुनारिफ्रा साग्लोबजोब्बाय। बेखौ जोंनि सरकारा बेखौ खालि खालामनानै होनांगौ। जि सरकारानो जा, जि सरकार गोदान सरकारानो फै एबा गोजाम सरकारानो था, बेखौ खालि खालामनानै होयोब्ला अब्ला जोंनि हाग्रायाव थानाय बर' माखासेफोर बिथांमोना बेवहाय थांनानै थानो हागोन। बे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक बे एरियायावहाय थांनानै थानो हागोन। नाथाय बेखौ सोर मावगोन दायो? बे गिदिर सोंलु जानानै फैदों। आरो मोनसे खोथाया जाहैबाय जे फरेस्ट डुवेलार्स एक्ट 2006, बिनि सिगाङावहायनो बर'फ्रा थांनानै दङ, नाथाय आयेना फैदों 2006 आवसो। बिनि सिगाङाव आयेन गैयामोन नामा जे बर'फ्रा एबा ट्राइबेलफ्रा बेयावहाय बे हायाव थांनानै थानो हायो होननानै, एबा ट्राइबेलफ्रा हाग्रा बंग्रायाव थांनानै थानो हायो होननानै? बिनि सिगाङावबो आयेनफोर दङ, नाथाय बेखौ इमप्लिमेन्ट खालामा सरकारा। बिसोरो ट्राइबेल होननानै ट्राइबेलफोरखौ नासयबायानो थायो। दायो नाथाय जायफ्रा 2006नि उनावहाय हाग्राखौ सिमफायनानै थाहैदों, बिथांमोना लाइकलि चान्स दङ जे बिथांमोनखौ थाबैनो होखारबाय थागोन होननानै। नाथाय जायफ्रा 2006नि सिगाङावहाय हाग्रायावहाय थांनानै थाहैदों, बिथांमोनखौबो होखारगोन, नाथाय बिथांमोननो नटिस हरग्रोनांगोन। नाथाय जायफ्रा 2006नि उनावहाय थाहैदों, बिथांमोना नटिस गैयालासिनोबाबो होखारनो हागोन। बेबायदि मोनसे आयेन दं। नाथाय बर'खौनो होखारनाय, बेथ' थिग जाया। जियानो सरकारानो जा, बर'आ बर'खौ होखारनाय बियो थिग जाया। मानोना बिथांमोनखौ फार्स्टआवहाय रिहेबिलिटेसन एबा गुबुन जायगायावहाय लांनानै दोनहैग्रोनांगौ, बिनि उनावसो बेखौ सिमफायनांगौमोन।
स' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय जानांगौ। दायो बे भिडिअखौ हाजासे मानसिफोरनो शेयार खालामनानै हो जाहाथे बिथांमोना मिथियो आरो बिथांमोना सांग्रां जानानै थायो जे जोंनि बर'फ्रा माबायदि अलखदाव दङ। नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै होगोन। गोजोन्थों।